बापावो एसेबां हराव मानो फन खालामदोंमोनबा माबाफोर जादों नामा? बिराद गिदिर माबा मोनसे जाथाय जादों। बापावो मा जादोंलै? माबाहाय आं गोदान लेखा बायना लाबोनायाव ए फर आखाइ गैया, ए फर आपेलसो, ओमफ्राय बि फर बानलुबो नङा, बि फर बलसो। नों मानो आंखौ ए फर आखाइ फोरोंनाय दे? ए फर आपेलखौनो? आं गोरोन्थि फोरोङाखैब्रा नोंखौ हांग्रिमोनदि। बर'नि सोदोब बाहायदोंब्रा आङो। बर'नि सोदोबखौसो बुंदों आं। इंलिसाव आपेलल' जायाना। ए आखरनि बिराद सोदोब ओंखारोब्रा। लेखायाव दे आपेलसो दंथारो। लेखायाव मिथिनायनि थाखाय आपेलखौ होनानै होबायब्रा एसे इजि जानायनि। होमबाथ' लेखानि बायदिखौनो फोरोंनांगौमोन ना सार? मानो नों आंखौ ए फर आखाइसो फोरोंखो? बापावो नों दाबो बुजियाखै होमबा? जेरै ए फर एपोल जायोना थिक बिदिनो ए फर एभ'काड'बो जायोब्रा। होमबाबो आपेलसो दंथारोहाय मा? नों आंनो आपेलखौनो फोरोंबानो जायोमोन ना? बेबो जायोब्रा हांग्रिमोनदि। आं नोंखौ गाज्रि फोरोङाखैना। ए फर आमब्रेलाबो जायोब्रा, जेरै बै साथाका आमब्रेला होननानै बुङोना बेफोरबायदिबो जायोब्रा ए फर आमब्रेला। ए फर आपेलल'थार जाथारो खोमा, आं आपेलल' नुथारदों। दे गाबोन मोजाङै बुजायसिगोन आं। दिनै दोनथ'नोसै। दे होमबालाय। मा होनखो थफेराम नोंना फरायसुलिया? बापावो बुरै मांग्रांग्रां मानसिफोरखौ लेखा फोरोंनायाबो इसेबां गोरलै बाथ्रा नङालै। हा माथो जाखो? माबालै आं ए फर आपेल होननानै फोरोङासैना बेखौ। ए फर आखाइ फोरोंनायखौनो बुंहरदों आरो। बुरैफोरखौ फोरोंजायालै, गथ'फोरासो बुजियो बेफोरखौ। होमबालाय ए फर आपेलखौनो फोरोंनांगौमोन आरो। आं गोसोआव थानाय बायदि बर'नि सोदोब बाहायदोंमोनब्रा। बुजिनाय बायदि फोरोंफिनबानो जाबाय आरो। नङाबा नोंहासो बदनाम मोनगोन। मोना नै बे थफेरामखौ जानला मानला बदनाम बसि खालामनो हाया माथो। ओमफ्राय उन्दुदोब्रा, मानोथो जिरायना थाबाय थाबावखो? उन्दुबायबो थाजायाना, बेनिखायनो दसे दसे जिरायदों आरो। आच्छा दे। जोंना आलासियाव मोजाङै दङ ना आंना जुनियर थफेरामा? मोजाङैनो दङथ' आरो। दे उन्दु दे। नोंहाथ' गाबोन फोरोंहैनांगौ स्कुलाव नङा होमबा? नंगौ नंनायालाय। दे उन्दु दे आरो। आच्छा दे। आंना सारालाय आंनोलाय मानो ए फर आपेल फोरोङासै दे? फोरोंबानो जायोमोन ना। बे अमा राजायाबो मालाबाबो फोरोङा आंखौ, रोंब्राय जानो गिनानैनो। आं लेखा रोंबा गावहा सिखाव खामानि मावनो हानाय नङा नालाय, बेनिखायनो आंखौ लेखा रोंजानो बायो। आच्छा बिदिसो होमबा? औ। मा बादावलायनायसै? आच्छा बारु थाइबानि लारु। आंखौ बिदिसो सानो नोङो आंनि आन्दो आन्दो? हा नोंहालाय मानोथो आंखौलाय लेखाबो फोरोङा? आंना गुरुआबो हनै ए फर आपेल फोरोंनांगौआ ए फर आखाइ फोरोंदों। ए फर आखाइ? औ। आंखौ मानसिफोरा लेखा रोंजानोनो बायोदां। हौवायाबो बेनो, फोरोंगिरियाबो बेनो। माथो खालामबावनो दे आं? बांद्राय गाज्रि फोरोङाखैब्रा, बेलाय बर'नि सोदोबसो दा। होमबाबो आं जेखौ फोरोंदों बेखौ फोरोंनांगौ ना? जेबो नङाब्रा, ए फर आखायाबो थिगानो। ए फर एपेलबाल' जायाना। होमबाबो लेखायाव जि दङ बेखौ फोरोंनांगौ आरो। नोंथ' आंखौ रोंजानो गिनानैनो फोरोङा। आच्छा नों आंखौ बिराद बदनाम होथारसिगोन ना फोरोङा होननानै। दे दिनै फोरोंनोसै आं। नंगौ? मा सोंबाय थायो बेलाय? आरो आं जेब्ला फोरोंगोन ना खेबसे लागैनो गोसोआव थानांगोन मिथिबाय? हाब खेबसे लागिलाय बोरै गोसोआव थानांगौ? आं जेब्ला नोंनो माबा मोनसे काहानि खोन्थागोन होमबाथ' नों खेबसे लागैनो गोसोआव थागोन। थिक बेफोरबायदिनो गोसोआव थानांगोन नोंबो। ए फर आपेल, बि फर बल, सि फर केट, डि फर डग, इ फर इग। रिपिट खालामदो। मा होनदो? दे बुंदोब्रा, आं जेखौ फोरोंदोंमोन दे होनफिनदो। हे मा गोसोआव थानांगौ जाखो आंलाय? थख' थख' फोरों आरो। फोरोंबाबो रोङा, फोरोङाबाबो दाय। मा इसिबां साम' लादायब्रा नोंलाय? गाबोन आङो फामेखौ न'आव लाबोनानै दोनफैगोन मिथिबाय? नों फामेजोंनो फोरोंजाबाय था। लाबोआ माथो? लाबोनो आङो आरो फैग्रायाबो फैबावगोन जानो? फैया माथो? होमबालाय एमाव बेथाजोंनो फोरोंजा। न'नि मानसिफ्रा गोसो होनानै फोरोङाहाय, बेनिखायनो मालायजोंनो फोरोंजादों आरो। देलै आंनो फोरोंग्रा जागोन एबारनिफ्राय, खिन्थु खेबसे फोरोंनायाव गोसोआव थानांगोन। बालावबो फोरोंजाया आं नोंजों। नांगौबा हारसिंनो इउटुब नायै नायै सोलोंगोन आंहा। रावनिबो फोरोंनाय नाङा आंनो। उन्दुनोसै आंहा। आइला जामाइला। एसेबां लेखा रोंनो लुगैदोंना नोङो? जागोन दे, आं मास्टार सासे नायनानै होफैनोसै। नै खुगाल'। आरो नै बे बोसोराव जेखौ खालामगोन होननानै बुंदों बेखौ खालामथारनांगौनो। नङाबा फैनाय बोसोरफोराव मोजां जानाय नङा। सोरनोबा खोथा होदोंबा बे खोथानि जबानखौ लानांगौनो। नङाबा फैबाय थानाय समफोरा गाज्रि जागोननो। बेनिखायनो टिउसन नागिरना होनो होनदोंना नों मास्टार? आंनो नागिरना होदोसो। देलै दे एसेबां खाराव माराव बुंथारबाय जेब्ला नागारनोसै आं गाबोननो। दा आं उन्दुनोसै। दे होमबालाय। सन्थला मा जादों? मानो सिरि सिरि थादों नोंलाय? मा होननानै खोन्थागोन आं नोंनो सामसे? बे अमा राजा सुवाद बिगुरा माबा सोरखौबासो गोसो थोलायबाय। दा आङो लाखुमानांगौ जाखो ना खोन्थानांगौ जाखो दालाय? बेबो गोसो थोदोंबो थोदों, मालाय दुरलाय एमएलएखौसो।
दा आं खोन्थागोन दावराव दावसि जागोन माहाजोनफोरनि खोथाफोरखौ बुंबाबो दा आङो जालायगोन ना उनावहाय आंखौसो फिदिंनानै नंखाय बुंदों होनलायगोनलाय फारसेथिंजाय सोमजिया दुखु मोनलायगोन आरो हांग्रियाबो हांग्रि नोंनि खोथाखौ साननोब्ला दुखु मोनफालायलां सन्थला मा सिरि सिरि जाबाय थाखो ओइ माबा मिबि सानदोंलै आं माइ गायनोबो अखायानो देग्लाय हादोंबाबो माथो दुब्लियावनो थायाखै होननानै आं बे गोथौ गोथौनिखौ गायग्रोनोसै आरो बोरिनिखौथ' दा गायनो हाखानाय नंखाया अखाया जुदि सानफ्रामबो हाबाय थायाबा बेनिखायनो बे दहला हानिखौ गोथौ गोथौ जेराव दै दं बेखौ गायग्रोनोसै ना आंबो बेखौनो सानदोंलै दे होमबालाय माखौथो सानबाय थाबावखो ट्रेक्टरखौबो रायलायखाबायमोनहाय हाजिरा होननानै सप्तासेनि थाखाय मानो ट्रेक्टर लाबावनांगौ जाखोब्रा आं एवगोन ना आंनो एसे फैसा दङमोन अमा फाननाया बेखौनो हाजिरा लानोसै सानबाय आं गसाय नाङालै नोंनिया नोंनिखौ दोनब्रा आं एवगोन ना आं हालेवना जाग्रा मानसियालाय एवाबा जायो नालै एवगोन दे आंनो नाहाय मा जेब्लाबो खस्थ' खामानि मावथारो नोङो ट्रेक्टरजों एवबालाय दसेनो जायो बे बाराव हले नोंनि खोथाजों जानाय नङा दे सन्थला आं हले खोथा होखाबाय ट्रेक्टरनो दे होमबालाय मानसियानोथ' मा जादों टेनसन दंथारो आंनोबो गासिबो खोथाखौनो खोन्थालायो मा जामारदों बेबा सोरबाफोरसो माबाफोर होनदों नामासै ना बे एन्टनियलानि न'खरनि मानसिफोरासो माबा माबि होनदों बेखौ जोंलारिजों रायलायनांसिगोन बेसो माबाफोर मिथिबायो खोमा माहाजोनफोरजों सुथुर खालामनांगौ मिथिबाय नङाबा गैयि मानसिफोरखौ आरो जों बायदि मिडिल क्लासनि मानसिफोरखौ बिसोर मा सानो मिथिगौ ना मोदोमनि मैला बिदि होननानै नोङो बा अमा राजा आरो दुरलायखौसो मोनबाय ना नोंनो माबा नांगौ ना नाङा निउस नांगौ ना नाङा जोंनि निउसआ बयनिख्रुइबो नाम्बार 1 जानांगौ ना जानाङा जोंनि लाब्रा निउसआ बेनिखायनो आंखौ सापर्ट खालाम मिथिबाय आं अमा राजा आरो दुरलायमोनखौ ओरैबायदि एक्सप'ज खालामगोन ना मोन्नैबो न'खरखौ नांलायहोगोन बाला हायालै बिसोरखौ एसेबां गोरलै नङा बिसोरखौ एक्सप'ज खालामनांगौआ आंथ' बिसोरखौ गोसो थोलाय होननानै बुङाखैना गावसोरसो गोसो थोलाय खोमाखादों नोंलाय बोरै मिन्थियोब्रा बेफोरखौलाय आं मिन्थिगौ नाथाय हाफांनोसो खोन्थायाखै आं हाफांनो खोन्थाबा दावराव खालामगोन फारिया बेखायनो आं हारसिंनो मिथिखोमानानै थादों आरो उनावहाय मोन्नैबो न'खरजों थिगसे नांलायथोंसै बाला जि मोजां निउस होखागोन ना आङो नोंबो मा सानबाय थायोलै एरे फुंजानि दोनदो आरो होदो बेफोरखौ मासे गिखौ फाद्रा आं हले बिसोर सानैखौ एक्सप'ज खालामथारगोन अमा राजा आरो दुरलायखौ बाजै टिउसनाव थांनोसै नामा टिउसनाव थाङा दिनै नोंजोंसो आङो फोरोंजानो नागिरदोंमोन आं फोरोंनो बासोयो बाजै मानो बानांगौ जाखोसै आं बायो नुबायना गोरोंफोरा माबायदि रोङिफोरखौ फोरोंनो बायो रहाय इउटुब नायैनो सोलोंसिगोन आंबो आंखौ हाथारा मोनथारदों बिसोर आंखौ मिथियाखै बिसोरो माबायदि बे हांग्रि मोनदिया गोसो जाबा हिमालय हाजोआवबो गाखोहैनो हाबावोसो आं मोनथियाखै बिसोर एन्टनियाव मानोबा लिंहरदोंमोन आंखौ फंसे बाथ्रा दङमोन मा बाथ्रा दा मोनायाव फावगालि मोना डिनारनि थाखाय इनभाइट खालामदों होमबालाय थांदो आरो आंनोलाय मानो खोन्थाफैबावदों खिन्थाखाबाय आरो लोगोसे नोंखौ मिसबो खालामखादोंमोन आं नंगौ नामा आंबो जोबोद मिस खालामदों नाथाय मा खालामनो गोसो जाबानो नोंखौ फनबो खालामजायाना दाना बिदि नङा सम मोनबानो फन खालाम आंखौ आंबो खालामगोन जागोन दे ओमफ्राय ओंखामफोर जानो थांनायाव माबाफोर लांफानांगौ नामा आंहा जेबो एक्सपिरियेन्स गैयाना जेबोला जोंहानाव फैयो अबोला सोरनिफ्राय आइडिया लानानै फैयो नोंलाय आं नोंसानाव थांनोबा रावनिबो आइडिया लाया नाथाय फावगालि मोननाव एसे आनकम्फर्टेबल जागोन बायदि मोनदों आं जेबो जाया दे लोगोआव माबा मोनसे फिथाइ सामथाइफोर लानानै थांदो आंबो बांद्राय मिथिलाय लाङाना जागोन दे थ' बिदिबालाय बाजाराव थांनोसै सोरबाफोर नुबा नुयो नामा नुबा माबा मोनसे जागोन आरो बियो थोदे होमबालाय आच्छा दे मानगोनां फरायसुलिफोर फरायनाया माबायदि सोलिदों नोंसोरनालाय मिन्थिया जानोखौबा बावगोना बावा बावो नाथाय मबाइल थुनोबा बावा नङा होमबा आरो दाथ' नोंसोरखौथ' रायनोबो हाया आङो जिहेथु सेंग्रा देरफुनाय सिख्ला देरफुनाय नङा होमबा आं सेंग्राफोरखौ रायबा सेंग्राफोरा लाजि मोनगोन सिख्लाफोरनि सेरावनो रायदों होननानै आरो सिख्लाफोरा रायबा दुखु मोनलायगोन सेंग्राफोरनि सेराव माबा होनदों लाजि फोनांदों होननानै नङा होमबा
जेरैबो जारला काटा लागासिनो नङा होमबा थ' जियानो जादोला आंनि क्लासखौ बयबो गोसो होनानै फरायदो नोंसोर जुदि फरायनायाव मोजां नाम्बार लानानै फैयो होमबा आं नोंसोरनो पार्टि जागोन पार्टि आरो पार्टिखौबो जानला मोनला जायगायाव जाहोआ गोजान जायगायाव बेरायनो लांगोन आं नंगौ नामा सार नंगौथ' आरो नैबे टपिकआ मा थगायाना बेनिखायनो बयबो नाम्बारखौ मोननो थाखाय मोजाङै फराय आरो आं नोंसोरखौ लानानै थांगोन गुवाहाटियाव सार थगायाखै दा मा आंखौ थगायनाय बायदि नुयो नामा आं थगाया बेनिखायनो मोजाङै गोसो होनानै खोनासं आंनि क्लासखौ रावबो टेन्थावनो मोना दै टेन्थावबाबो दसेल' बेनिखायनो गोसो होदो आं क्लासखौ जागायनोसै लोगोफोर आंहा नै खामानि मोनबाय एबार लान्था बोरायखौ ओरैबायदि देखायगोन आं ओरैबायदि देखायगोन बांद्राय बुंबा आंनिनो नोजोर नांबा सेसलै ओरैनोबा थिग गैया आंनि खुगाजोंबो गावनो बुङो गावनो नांफिनो जारलासो बिहामजो हा बे नोंनि सेनालाय दङना गैला मा सेन बे नोंनि फोननानै थांबाय थाग्रा मल मल मोदोमग्राया जोब्बाय खोमाहाय फावगालिनावसो दङ नामाथाय ओहो आंहा नोंनिखौसो मोजां मोनथारो बहाथो थांनो ओंखारदों नोंलाय दालाय एसे मिटिं दङ र' मानि मिटिं एसे मेम्बारफोरनि मिटिं दङ खोन्थाजालाबाया नङाबा निउसफोरावसो होलाबायगोन गासैबो खोथाखौ पाब्लिकफोरनो मिथिहोजाया दे होमबालाय गैयाबालाय थांनोसै आं माबा दिनै एन्टनिय'खौ ओंखाम जानो लिंहरदोंमोन आं थाब फैनो हागोन ना न'आव मिटिङा जोबाबा थाब फैनो हानाय नङा दे एन्टनिय' फैयोबालाय मोजाङै संनानै जाहोबानो जाबाय माबाफोर नांगौबा ड्राइभारनि आखायाव थिनहरगोन आं मैगं थाइगंफोरखौ जागोन दे ओमफ्राय नोंखौ दिनै जोबोद साइसथ नुथारदों आयै नंगौ नामा औ बेफोरबायदिनो जेब्लाबो खुसियाव थाबाय था दे बिखुनजोआ सोरखौबा लोगो हमनो थांनो नागिरथारदों बियो बेनिखायनो मिनि हाला हालाथार जायखि लोगो हमनानै जायखि हाबा जाहैया खारायाव अरजाथारा ओरैनोबा बाखाथारबाय आं बे मानसिखौ नारजि बुदांनोसो हिनजाव गदाय लाहोनो नागिरदों ना जानाय नङा बेनिखायनो गावखौनो हौवा गोदान लाहोनांगोन आब' मा ओंख्रि संनांगौ जायखिजाया नोंसा गुमाया मा मोजां मोनो बेखौ संबानो जाबाय आरो न'आव माला थांगोन नों आब' नों मा साननानै आंखौ होखारबाय थायो दे न'आव टावार नाङा होननानै बुंबा बुजिया नामा दे जायखिजाया संबानो जाबाय दा मोनायाव आलासि फैगोन मा नांगौ मा नाङा बाजाराव थांनानै लायबानो जाबाय बानलु बेदांखौ लानानै थां आं थाङा माथो बे बानलु बेदांजों बिराद दुगाथार मानसियानो आं बुंगोन ना थांबानो जाबाय बे बानलु बेदांनि खुगायाबो बिराद जाथारबाय ना बयबो बेखौ गिग्रा जाबाय दे बबेनि इसिबां रोंसोदों बेलाय